लोगोफोर cuma sampai kunci dah lama dah Maya satu lang lagi kan Himan sini thang deh jeng dubliau thang deh abi menne sahin deh kan Apa guna lagi kalah dulu Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दिन्थिफुंनाय YouTube चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो गोदान भिडिअ लानानै फैदों मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों माने जोंहा खोथिया फुदों आरोना माइ गायसिगोन खासिया गायनो नागिरदों जोंहा माइखौ माबाखौ खासियाखौ आमथिसुवानि सिगाङावनो गायखायो नालाय ओमफ्राय नै दिनैनिफ्राय फुजेनबाय ओमफ्राय बिसोरनो आङो साहैनो थांदों ओमफ्राय साहैथ'नो खोथियाखौथ' आं बांद्राय फुखाया देहाफोराबो बारा थिग नङा माने एसे गगा मोनहां माहां बिदि जागासिनो आरोना बिनिखायनो बांद्राय फुला ओरैनो दैज्लांनि नामाव मुथासेसो फुना गारबोनसै आरोना ओमफ्राय बेखौनो आङो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो गोसो नायलांबाय थाबानो जाबाय सोरबा सोरबा साननो हागौ खोथियाखौनो फुनो रोंखाया खोमा बिनिखायनो बेबायदि बुंदों होननानै साननो हागौ आं खोथियाखौलाय फुनो रोंखायो गोदो गोदायनिफ्रायनो आङो फुखायो उन्दैनिफ्रायनो फुखायोमोन बे खाथि खालानि मानसिफोराबो मिन्थिखायो आरो जोंनि गामिफोरनि मानसिफोराबो मिन्थिखायो खोथियाबो फुखायो माइबो गायखायो आरोना ओमफ्रायो बे मुथुलाहानाव फैनायनिफ्राय हाबा जाफैनायनिफ्राय माइ गायनाय खोथिया फुनाया एसे खम जाबाय आंना बिस्रा माने बारा न'आव इसिबां गायनाय जायाना बांसिन हाजिरा होयो ओमफ्राय आरो जोङो न'नि खामानि मावनांगौ जायोना ओंखाम संनाय मानाय बेफोरदि मावनांगौ जायोना बिनिखायनो दुब्लिफोराव बारा थांनो मोनला आरोना ओमफ्रायो बिदिनो सम सम खेबसे खेबनै गायनो मोनो ओमफ्रायो खेबसे खेबनै खोथिया फुनो मोनो बेखिनियानो आरोना ओमफ्राय नै दायो जोङो थांगासिनो दुब्लियावहाय दुब्लिफोरा माथो दैयानो गैथारा दाखालि साननैसो अखा हाबाबाबो अखा दैयानो थाथारासै थानाया थादोंमोनदां मैया आरो बिराद गोसा सान्दुं दुंना होबायना बेयावनो रानजोब्बाय खोमा ओमफ्राय आङो मोनसे कुइसननि रिप्लाइ होनि आरोना नामा मामोनलाय नामखौनो बावगारलायबाय दसेनो माने इदि आरोना कुइसना नोंसा बिजावजालिया दख'ना गानथारा नामा मेख्लासो बांसिन गानो मोनफ्रोमबो भिडिअआवनो मानो आब' रिप्लाइ हरलाय आब' नङा बाजैसो होन्दोंमोन ना मानो बाजैसो होन्दोंमोन ना बावगारलायदों रिप्लाइ हरलाय बाजै होननानै बुंदोंमोन ना ओमफ्राय आङो रिप्लाइखौ होनोसै आरोना बियो मेख्ला नङा माबासो दख'ना बै माबाया सानजारिफोरादि गानोना जलंगा दख'ना होननानै बुङो बे आरोना जोंनिथिंजाय बहुत मानसियानो बेबायदिसो गानखायो आरोना बांसिनानो मोजां मोनोनो बेबायदि दख'नाखौ गाननो ओमफ्राय आंसो बिदिखौ गाननाय जाया आरोना बारा आंजों समायनाय बायदि मोना आङो बिदि दख'नाखौ बिनिखायनो गाननाय जाया जोंना बिजावजालिया सानजारिबो नङा गवालपारासो अब्लाबो बियो बिदि दख'नाखौ गाननो बिराद मोजां मोनोनो थान्दा मोनोनो रेजें मोनोनो बिनिखायनो बियो बिदिखौनो बांसिन गानो बेनोसै एन्सारा ओमफ्राय आरो मोनसे कुइसननि एन्सार होबावनि आङो बे कुइसना माने फायसाबबाय थादों नालाय माने आङो कुइसनफोरखौ बेलेग भिडिअनि गेजेर हरगोन होननानै बुंखादोंमोन ना बिनिखायनो हरलाबायनोसै आरोना बेलेग भिडिअनि गेजेरावब्लाबो बे कुइसना ओरैबायदि आइ मोनहैथारसिगोन जोङो मोनहैगौमानि बे कुइसननि एन्सारखौ होखालांसै आङो बे कुइसना ओरैबायदि आरोना आब'आ मानो मोनफ्रोमबो भिडिअआवनो ससमा गानो मेगनफोरा गाज्रि नामा बिदि आरोना बिनि एन्सारखौ आङो आगोलावबो होखांखाबायमोन फार्स्ट Q&A भिडिअ बानायनायावनो होखांबायमोन ओमफ्राय नायाखैबो जानो हागौ आरो आंनि बे भिडिअखौ नुवाखैबो जानो हागौ आरोना बिनिखायनो आङो खोन्थाबावनोसै मिन्थिबाय आङो आलिया
माबाया दुब्लिया हालेवनाय नालाय मेंसोबाय आंना मेगना गाज्रि आरोना बिनिखायनो आं ससमाखौ गानबाय थानांगौ जायो ससमा गानाब्ला आंना बिराद मेगन सायो आरो खर'बो बिराद सायो मोजांबो नुवा बिनिखायनो आङो ससमाखौ गाननाय जायो आरोना रिप्लाइबो हरखादोंमोन आङो लिरनानै अब्लाबो खुगाजों खिथानाय बायदि मोजां जायाना बिनिखायनो खिथाबावबाय आङो ओमफ्राय नै जोङो दुब्लियावहाय मोनहैनोसै नायलांदो जोंहानि खोथिया फुग्रा रायजोफोरखौ नायलांदो बा नै खोथियाखौ मेरला फुनो हाथारबाय माथो दुब्रि थार नुदों खोथियाखौ नै जोंहानि खोथिया फुग्राफोरखौ नायदो एसे र' खाथियाव मोखांखौ साफायना देखायनांगोन हाब्रु नांनायजों माजों सिनायाखैना मानसिफोरखौ दैयानो गैया नै लोगोफोर जोंहानि खोथिया थिलिया बावगारबाय बे मोजां गोजासो नुदो नोंसोरो दा नायबाला हाय माथो जोंखौ मोजांसो नुमारदो होननासो बुंगोन Abi jaruan naili. नै खर' खानानै लानोसै आंबो आखासि फुना गालांगोन ना खोथियाखौ दैज्लांनि नामावहाय बेनिखायनो खर' खाना लानोसै आरनाय गोजाजों मबाइलाव नाय खानोसै लिपस्टिक गोजा लाना फैनांगौ नोंसोरो Beneran deh baca. माइ गायखालि देलायना फैखा आरो दख'ना गोदान गाननानै फै दख'नाया थाबायनायावनो गोलाव जाबोबाय जाबाय संख्रि साब्लाबो गोथाव मोनों गादोंहाय मा लोगोफोर जोंनिखौ नोंसोरो खाथियाव दानि बायदिखौ नोंसोरो नायनानै आयु जोंखौ बिदि नुनाय होननानै दोन माथो गुलाव गोथाव ब्ले ओरैनो मा जादों सोनाना लाबासो जासिगोन दां मेगनानो खोबजोब्बायहाय मा बै जानोसैबा खैथा हाखौ सोंलाय सासेयाव खैथा हाखौ सोंलाय Teksta apa kok? Azem saka. बेलासि आठथाल' हायाखै 12 हादो दा बेलासि दा हाबावगोन खोमा आंनियाबो नोंदोंनो खमान दा बुंथ'नो हानाय नंला आरो दा बेसेबां हायो मोनाबिलियाव हायाखै आं सा लोंबावनो बबेखौसो होनदो सावहायाखै होनदो साखौ लोंबावनो एसे लोंबाव हाया गोथाव मोदोम गारदोंहाय मा बेसे हाखौ खिथाना लादो ओमफ्राय 60थाल'सोहाय है 60थाखौ सोर हादों फुंनि मोनानि 60था ग्रोब जाबाय आंना हाबावगोनसो आरो दा हागोन दायो 10थासो हाबावगोन खोमा मोनायाखै नालाय जाबायहाय लांदो जोंहा एक्टर बाबुनो लांसै आं सोरनो लांनो बेनाबा बिदिनो लांखायोहाय माइ गायबा जाखांबाथाय बिराद गय नागिरो आं न'निफ्राय लाबोसो होयो आरोलाय गयखौ साहाखौबो लांबानो जायोमोन ना नाव थांबाला गारख'नायखौ होदोब्रा गारख'नो गयखौ गबनो जाला जाया नानै लानोसै मोनना लादों खनायाव
Babayaw bener, babayaw le babayaw. Ayo. Ayo. Jibi jauh bener lah. Itu ni nam kumanggai kita nang ada. Ku jangan nuhikan ini kau benar kau. Nokorni pura sinai lengan ada. Ayo bilai jah maba semacam nak pun lengan. Agar nak kau kau benar lebe, dah lebe. Ayo bilai madu jah biar ni senai lengan. Iya ni pura tu mobil betul-betul. Nei dini horni bangria haku mabadi sekawjubko bangrijeng sandung rajajeng sekawjubbai जोंहानि हाखौ बांग्रि फैनायाव गावनाय बायदि नुमारदों दै मेचिन सारनोसै एसे दैयानो गैलादि माव हा इथिलानो दे निजा मुता मेचिन साबाय बा बिराद स्पिड सारबाय Hai masih dia ke? Apa? Ini sarna nak tak? Hah? Ini sarna itu mesti ada beras. Nah itu ya biar kir koi macam lo. Andi kir bukan sarna koi. Ya berapa juga dan mana? Aku bagus le ba? Deklai. Mana okaynya heh kita lain di dalam apa? Ada mana kali? Oh, itu sudah sih nunga. Nunga mana kerja tu bener, kerja tu bener lah. Dia kurang. Mana tujuan berat kurang. Kerja mana heh ke kerja tu. Dekai mana tu itu sadar ada. बोथोराबो मोनानायनि लामायाव फैहांबाय बेलासे जाबायानो होनजायो माबासो जाबायदां सारिता पासतानि खाथियावनो आरोना पासता जाहां जाबाय बिनिखायनो आङो खोथियाखौ मुथासे माने आखासे फुनानै थांसै आरोना बारा फुला न'आवबो खामानि दं बिनिखायनो आखासेल' फुनानै थांसै ओमफ्राय आरो दैयाबो गैयामोनदि दै सारनायाव दसे नेबाय नङाबालाय थाब फुनो हागौमोन दैयानो गैयाना माबाबाबो दैज्लांबाबो नै माबायदि आरोना देग्लायनि दैज्लाङा सब दैयानो गैया माबा गोजासो गोरान गोजासो आरोना दैज्लां बायदि मोनाखै दैज्लाङा देग्लायनिया मादि जागोन बेखौथ' बुंनो हाला न' आं खोथिया फुनसै लोगोफोर नायलांदो आंनि खोथिया फुनायखौ थाब गथ'फोरनि बायदि फुलांसै एसे फुनोलाय रोंखायोमोन ना Ikut fugan dah, hai, ikut betul fugan, mutasif naga langsung. Tiêu cây kinh ta, tiêu hả? Có thưa. Sát ra cứ bơ mày là nát ra mà nè là nè, nó hai cái nấm ba là nè. Miền Bắc là cái phở, ở đình thoáng cái khởi chép là đi miền Á khởi,
माबायानो लामायानो एसे माबा नालाय हालेवनानै एकदम गाब्रु गुब्रुथार थांनाय फैनायावनो मेङो आरोना आंथ' फैनायाव सेन्देल गानबोलायदोंमोन ओमफ्राय नै दा थांनायाव सेन्देलखौ आखायावसो लानांबाय सेन्देल गाननानै बारा थाबायजाला ओमफ्रायो दायो जोङो न'आव थांबाय थानोसै ओमफ्राय आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै ओमफ्राय माइखौथ' दानो गायथ'वाना साननैसोनि उनावसो गायगोन माइ गायनायनिखौबो भिडिअ लाबोनोसै आंबो एसे गायनोसै आरोना दैज्लांनि नामावहाय दे बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनो बावनाङा कमेन्टबो खालामनो बावनाङा ओमफ्राय आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनो बावनाङा बाय बाय मुथु बाय बाय लानोबा बियो मुथुनि बाय बाय दहायनिया आंनि बाय बाय दोननोसै गोसोखौ एदावलांदों